गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै मोननै जाथायनि सायाव बाथ्रा सावरायगोन। जों दा बावैसो मोनसे निउस नुनो मोनदों। सासे CRPF नि हिनजाव गाबै गाबै गावनि हौवाखौ लेंहरफिनदों, फैफिन, आं नोंखौनो नेनानै दङ, हाबा जागोदान। सन्देह सोरखौबा गुबुन सिख्लाखौ लाना खारनायनि। बेनि सायावबो जों गोबां बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय मोनसे आरोबाव जाथायबाव आर्मिनि हिनजावनि काहानि दाखालै बावैनि। बेखौ गोजान गोजान जायगानि मानसिफोरा रावबो मोनथिनाय नङा। ओरैबायदि जाथायमोन बे, जोबोर गिदिर फरायनाय हौवाया, जोबोर गिदिर फरायनानै साख्रि मावनाय, बेनिफ्राय आर्मिनि हिनजावनि न'आव आलासि जानो थांनानै लामायाव बुजानानै भिडिअ खालामजानाय। बेखौ जोंनि जायगानि मानसिफोरासो मोनथिसिगोन आरो सिनायसिगोन। ओरैबायदि जाथाय बे, ओरैबायदि गिदिर जाथाय बे, फिसा जाथाय नङा। बेनिखायनो आं थाम्बनेलाव लिरना होदो मा जाबावगोन, आर्मि सारमोन। जोंफोरनि हिनजावा आर्मिफोरा डिउटियाव एसेबां खस्थ' थांना थाहैनोसै, बेनिफ्राय सोरबा सासे सानै आर्मिनि हिनजावफोरजों बेफोरबायदि एसेबां गिदिर फरायनाय, साख्रि मावनाय, बे मानसिया बुजाहैदो। भिडिअ ओंखारदोंमोन, आं बेनि सायाव जेबो बुंनो सानला। दुखु मोनदो, बै आर्मिनि हिनजावनि सायावबो दुखु मोनदो। बेनिफ्राय आरो बै जाय हौवा, बेनिथ' नामबो लाजाया, बेसेबा गिदिर मानसि बे, नामजादा फरायनायनि, बेफोरबायदि काहानि जानानै थांदो जोंनि साखाथियाव, आंनि साखाथियाव। माबायदि मोनदो जोंना आर्मि लोगो सारमोन बेफोरबायदि जायोब्ला माबायदि जागोन? आर्मिनि डाबल गुना दरमा मोनो बै हौवाया। आर्मिफोरा जेसां दरमा मोनो बिनि डाबल गुना दरमा मोनो बै हौवाया। आरो मा बुजादोबो, सादारन नंखाय नंखाय मानसिजोंनो भिडिअ खालामनानै सौजादोबो बुजादोबो बे। आरो मा जाबावनाय सिङाव बेखौथ' जों मिथिला। नाथाय बै मानसिया बेफोरबायदि सौजाथावाबो बुजाथावाबो मोनो। साननो थाङोब्ला, नायनो थाङोब्ला बै मानसिया जाबायदि पाब्लिकजों खालामजादो, बिराद दुखुनांथाव बे मोनसे जाथाय। बेनिफ्राय दा मा होनना बुंबावनो? आङो सोरबा फौजि मानसिफोरा सानै साथाम गोसो थोनानै सोरखौबा थगायनाय, बेनि सायावबो गोबां भिडिअ लाबोनानै आङो रायबाय। बेनिफ्राय आंबो कमेन्टआव रायजाफिनो, नोंलाय होनना। आं सोरखौबा सानै साथाम रावखौबो गोसोथोआ। सोरनिबा फान्दायनाय, सोरनिबा नंखाय रावसो बेफोरो। आंखौ खोलैनो थाखाय सोरनिबा फान्दायनाय रावसो बे, नंखाय रावसो बे। बेखौ आंसो मिथिगौ। नाथाय आं ससियेल मिडियाआव बारे बारे बुंबाय थायाखै। आं गोबां रायबाय फौजिफोरखौबो, जाय जाय बेफोरबायदि गोरोन्थि खालामदों। आरो दिनै आङो सिख्लाखौ रायगोन। आङो सिख्लाफोरखौबो गोबां रायबाय, बुंनांगौ जेबोआनो गैला। नोंथांमोनानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंदो। आं गोबां बुंबाय, आइजोआनो आइजोनि सुथुर। आरो हौवाफोरखौबो रायबाय। हिनजाव थाखानानै दसेनो गुबुनजों लाइन मारिनाय, बुंनांगौ जेबो गैला। दिनै आङो जोबनायाव फंसे बुंबावगोन, जाय सिख्लाफोरा हिनजाव नुखानानैबो बैफोरबायदि हौवाजों लाइन मारियो, बा बैफोरबायदि हौवाजों थाङो, गुबुननि संसारखौ नायालासिनो, जाय बेफोरबायदि थांनो लुबैयो सिख्लाफोरा, नोंसोरो गोबां हौवाफोर दङ हिनजाव थैजानानै थानाय, बैफोरबायदिजों हाबा जा, अब्लाबो पाप नांनाय नङा। बैनि दुखु सुखुखौ सुफुंना है।
जाय हौवाफोरा हिनजाव थैजानानै ओरैनो दङ बैसोर बायदिजों नांगौ जायोब्ला हाबा जाहैथों। अब्लाबो रायजोफोरा नोंसोरखौ मोजां बुंगोन, वेलकाम खालामगोन। दिनै सासे हौवानि दुखु जिबनखौ सुफुंनानै होदो सासे सिख्लाया होननानै मुगैनाय नङा, रावबो वेलकाम खालामगोन। जाय सिख्लाफोरा हिनजाव गोनांखाजों लाइन मारिनो लुबैयो, जाय सिख्ला मानसिया हिनजाव गोनांखा हौवाजों लाइन मारिनो लुबैयो, बेनिसेबां घाटिया, बेनिसेबां अगियान, बेनिसेबां साननो रोङि बे बुहुमाव रावबो गैया होनखायो आं। आरो आं खेबसे बुंबावनोसै, जाय सिख्लाफोरा हिनजाव थाखानाय हौवाजों लाइन मारिहैनानै थांलाबायो, बेनिसेबां अगियान, गियान गैयि सिख्ला गैया जोंनि बर' समाजाव। आं गुबुननिखौ बुङा, जोंनि बर' समाजनिखौ बुंगोन आं। गुबुन जायगानि गोरों गोरों बैसोर हिनजावफोरखौ बुङाखै आं, जोंनि जायगानिखौ बुंगोन आं। नुखा खोनाखा गियान थानायमोनब्ला साननो हागौमोन, नंगौना नङा? मायबा मोनसे साननो हागौमोन गियान थानायमोनब्ला। हौवा मानसिजों, हाबा जाखानाय हौवा मानसिजों रावबो बेफोरबायदि थांनानै थाहैनाय नङामोन। महापाप्पि, बयनिख्रुइबो पाप्पिसिन। थैना थांनायनि उनाव जम राजायाबो जायगा होनाय नङा बैफोरबायदि सिख्लाखौ। जाय सिख्लाया दिनै जों जाबायदि नुदो, जाबायदि सासे हिनजावा गाबै गाबै गावनि हौवाखौ लिंहरदो, आरो बै हौवाखौथ' मा बुंबावनो, बुंनांगौ जेबो गैला, आं बुंखांजोब्बाय। सिख्लाफोराबो गोबां साननांगौ। सासे हाबा जाखानाय हौवाजों लाइन मारिनाय लोगो लोगो आरो बेजों थांनाय लोगो लोगो गोबां साननांगौ। मा जागोन? बै सासे हिनजावनि जिबना मा जागोन बेखौ साननांगौ। नांगौ जायोब्ला हिनजाव थैजानाय हौवाफोरबो गोबां दङ, बैसोर बायदि थां। दा संसारा बेफोरबायदिनो जाबाय, आरो माथो बुंबावनो। साननांगोन, बुजिनांगोन। हाबा जाखांनायनि उनाव हौवाफोराबो बुजिनांगोन, आरो सिख्लाफोराबो सासे हाबा जाखानाय हौवाजों लाइन मारियोब्ला माबायदि जागोन बेखौबो सिख्लाफोराबो बुजिनांगोन, आरो हौवाफोराबो बुजिनांगोन। नङाब्ला बेफोरबायदिनो जों मा गोबां दावराव दावसिखौ जोङो ससियेल मिडियायाव नुबाय थागोन। उपाय गैया जाना फैयो आरोना, सम लानानै बुंनोबो गोनां जायो आरो नायनोबो गोनां जानानै फैयो। महापाप्पि सिख्ला होनना बुंगोन आं। गियान गैयि, साननो रोङि। मालाय हिनजाव गोनांखा हौवाजों लाइन मारिहैग्रा आरो थांग्रा, माने जेबो गियान गैया बिसोरनियाव, अगियान। जम राजायाबो बिसोरखौ थानो जायगा होनाय नङा थैना थांनायनि उनाव। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।